नंसे गुरु बाजाराव आचार्य खुलाम फरायसालि बेखेवबाय। दिनै मंगलबारायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नंसे गुरु बाजाराव समाज सिबियारि रामेश्वर बसुमतारीनि नांथाबनायाव गंसे आचार्य फरायसालिखौ गोबां धोरोमारिनि आरजजों बेखेवबाय। একত্ৰে তাৰ হাতৰ পৰা আগবঢ় জিহুৱালৈ ভয় ৰখাই জ্ঞানৰ আৰম্ভণি, কিন্তু অজ্ঞানবোৰে প্ৰজ্ঞা আৰু শিক্ষা জ্ঞান কৰে। मख'नो गोनांदि दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव बाथौ आरज, नाम कीर्तन, ब्रह्म धोरोमनि हुम जग्य, इस्लाम धोरोमनि नामाज, ख्रीष्ट धोरोमारिनि आरजजों फरायसालिया बेखेवजायो। फरायसालि बेखेवनाय गेवलां मेलाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गाहाय आलासि महरै बाहागो लाना खौरांगिरिनो एरै फोरमायो। आरज हान्जानि गेजेरनिफ्राय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साग्लिझार फुंबिलि बाथौ गौथुमाबो बाहागो लाना फरायसालि बेखेवनाय हाबाफारिनि सायाव इसोरनियाव गोथौ आरज बिख'ना होयो। फुंबिलि बाथौ गौथुमनि आफादगिरिया खौरांगिरिफोरनो फोरमायनाय राव। मोजां जे बेनि माखासे सुबुंफ्रा मानगेरे बिथां रामेश्वर ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिनि सुबुंफ्रा ज' जानानै आचार्य खुलाम विद्यालय बेवहाय दा गायसनदों। आगोलावनो गायसनदोंमोन, नाथाय कभिडनि थाखाय माने थाबथानानै दङमोन। दा गोदानै गायसनफिनबाय आरो आचार्य खुलाम विद्यालया बे मा होनो स्वामी रामदेव आरो बालाकृष्णन जी बिथांमोनजों सोमोन्दो थानाय बा बिथांमोनानो बेवहाय दंफायो। दासिम जेसेबां आचार्य खुलाम विद्यालय माने गायसनदों बेवहाय मोजाङैनो सोलोंथाइया जागासिनो दं आरो बिसोरनि बे सोलोंथाइया खालि दानि गोदान मुगानि बायदिसिना माने केरियार होसोनो हानाय बेल' नङा, बेजों लोगोसे मानसिनि आखल आखु, जोंनि माने हारिमु, भारतनि माने मोनसे सोदोमस्रि आरो बायदिसिना माने इतिहास जारिमिनारि बेफोर बिथिंखौबो बिथांमोनहा लाफायो, फोरोंफायो। बिनि उनाव देहानि थाखाय जेरै शरीर सर्सा माने बायदिसिना ब्याम जगा बेफोरखौबो बे सोलोंथाइयाव कम्पालसरि हिसाबै होफायो। बे हिसाबै बेफोर फरायसालिनिफ्राय जायफोर फरायसाफ्रा माने फरायलांगोन बिथांमोना जिउआव सोलोंथाइजों लोगोसे बायदिसिना धोरोमनि बिथिङाव आरो जारिमिननि बिथिङाव गियान मोननायजों लोगोसे गावनि देहाखौ बोरैहाय माने गोख्रोङै लाखिलांनो हायो बिनिबो माखासे माने गियानफोरखौ मोनलांनो हायो। थ' बिनि एडभान्टेजआ बेनो। आं आसा खालामदों जे गुरुबाजाराव जिथु गायसनदों बेवहाय थानाय रायजो राजाफोरनि जिथु फैबाय थानाय जेनेरेसन बिथांमोना बे फरायसालिनि गेजेरजों फरायनानै जिउआव गोबांथार माखासे गियानखौ सोलोंना लानो हागोन। दा दिनैनि बे जिथुनिखि आचार्य खुलाम बे हाबाफारिखौ लोब्बा लानानै बे 1 नं गुरियाजार बे जिथुनिखि आचार्य खुलामनि जे हाबाफारि बे स्कुल बेखेवनाय बे बेखेवनाय हाबाफारिजों दिनै जों बे ओनसोलावहाय जों मोनसे मोननो हादों। बेवहाय जोंनि मोनबा धोरोमजों लोगोसे उदालगुरि जिल्लानिफ्राय जिखिनि मानगोनां आलासि बिथांमोना फैनानै बे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनैनि बे फरायसालिखौ बेखेवनायजों जाहाथे बे फरायसालिखौ फोथांना लाखिनायजों जाहाथे जों धोरोम आफादनि गेजेरजों बेखौ फोसावदों, जाहाथे बे फरायसालिया जाहाथे थांना थागोन आरो जों बेखौ फोथायो जाहाथे बे ओनसोलावहाय जों मोनसे बेवहाय लोब्बायै बर' मिडियाबो थाफागोन। बे हिसाबैनो जों दिनै बेयाव हेफाजाब होदों जों धोरोम आफाद हिसाबै। बेवहाय दिनै मोनबा धोरोमजों बे हाबाफारिखौ लानाय जाहैदों। दा हिसाबै जोंबो फुंबिलि प्राइमारिजों लोगोसे हरिसिंगा बियाद लोगोसे हरिसिंगा लोगोसे पानेरि बे मोनथाम आफादजों बाहागो लाना बेवहाय जों हाबाफारि खुंदों। बेवहाय जों गाजा गोमजायै आरजनि हाबाफारि लादों। बे हिसाबैनो जों
दिनैनि बे हाबाफारिजों जाहाथे बे फरायसालिखौ थांना थाथों होननानै आसा फारियो आरो बेनि गेजेरजों जों आसा फारिनायजों लोगोसे जाहाथे बे फरायसालिखौ जों जौगालांनायाव जों हेफाजाब होननानै जों फोथायो।